दानिया दङ जोंहा रसनि वारि। गिरि आरो बिजिरगिरिफोर, आंनि नोसारियाव जिरायनाय अनजालि लोगोफोर, आंनि मुङा मिस रसनि वारि। आं थाखो 4आव फरायो। आं दिनै दोंसे बर' खन्थाइ आवरायनो सानदों। बे बर' खन्थाइनि मुङानो जाबाय बारदै सिख्ला। बैसागु फैब्लानो बारदै सिख्लाया बिमानि न'आव फैयो। बिफां लाइफां न' बां गासिबो बुस्रा होयो। सिमब्रे सिमब्रा बुखार बुसि खारबोदों हालाय हाफाय, लोगोआव हनै गावजों स्रें स्रें लाफादों बार मोदाय। आइलि जायि खाना हगारसारनानै खारबोदों मानो, लासै लासै फैबानो माथो हामगौमोन बिमानि न' सहैनो। सिथ्लायाव होदों गाम्बारिनि खामफ्लाय औवानि खानजंबो, बेयावनो खानानै थादो खानायखौ स्राय राजा लामा गोजोन्थों। रसनि वारि बिथांनिसिमबो आवरायफैगोन नबनिता बसुमतारी। आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय बारदै सिख्ला। बैसागु फैबानो बारदै सिख्लाया बिमानि न'आव फैयो। बिफां लाइफां न' बां गासैबो बुस्रां होयो। सिमब्रे सिमब्रा बुखार बुसि खारबोदों हालाय हाफाय, लोगोआव हनै गावजों स्रें स्रें लाबोफादों बार मोदाय। आइलि जायलि खानाय हगारसारनानै खारबोदों मानो, लासै लासै फैब्लानो माथो हागौमोन बिमानि न' सहैनो। सिथ्लायाव होदों गाम्बारिनि खामफ्लाय औवानि खानजंबो, बेवहायनो खानानै थांदों खानायखौ स्रां राजा लामाजों गोजोन्थों। नबनिता बसुमतारी।